खुलुमबाय दिनै 11 जानुवारि 2024 बिस्तिबार बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ मिरु बिजेपिनि आफादगिरि जिपि नाड्डाखौ गुवाहाटीआव लोगो हमदों। हरनि समाव एनएलएफबखौ केम्पनिफ्राय होखारनाया मोजां जायाखै। प्रमद बर'आ पुलिस लानानै बड'लेण्ड सोमावसारदोंमोन, नाथाय जोंनि सोमावसारनायाव गोबां मुंख्लं जादों, जेल जानांगौ जादों, बर'नि माखासे गामिफोराव अयथासार मोनबोदों, बेफोरसो आन्दलन। प्रमद बर'नि पुलिस लानानै न' बड'लेण्ड न' रेस्ट बुंनाया बे आन्दलन जाया होननानै हाग्रा महिलारिया बुंदों। नयडा सेक्टर 135 आव सासे 36 बोसोर बैसोनि सुबुङा क्रिकेट गेलेबाय थानाय समाव हरखाब हार्ट एटेक जादों आरो हार्ट एटेक जानानै थैदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय बिकास निगि, उत्तराखन्डनि थागिबि। बर' बिजोंखौ सोरखारा बुथाराखै। बर' मानसियानो बर' बिजोंखौ फोथायनाय गैया जालांदों होननानै इउजि ब्रह्मआ बुंदों। बर' मिडियामखौ बुथारनाया गभर्नमेन्टआ बुथाराखै। दुलाराय बर' फरायसा आफादा आरो थुनलाइ आफादा जि प्रतिबाद खालामदों बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। गासै डेभेलपमेन्टआ एसे जानो नाङामोन। बर' मिडियाम थैलांनायनि जाउनाव दिनै बर' मिडियामनि सायाव बर' मानसिफ्रानो जे फोथायनाय गैयै जालांदों। गासै डेभेलपमेन्टआ एसे जानो नाङामोन। माने बबे लेभेलनिफ्राय जागोन बे भुला, नाथाय थांखि बादियै जोंहा बाइलेंगुवेल जानांगौ। आरो दा जिहेतु बर' मिडियामनि स्टुडेन्टफ्रा हरखाबै इंराजि कुइसन पेपार बा मा बेखौ बुजिजोबनो हायाबो जानो हागौ क्लास 6 आव। बे प्रब्लेमा जायाखै नङा जादों, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आरो थुनलाइ आफादा जि प्रतिबाद खालामदों बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। आरो दिनै गुण'त्सबखौ क्लास 6निखौ लानो होआखिसै, बेवहाय मोनसेल' खोथा बिनि बर्जन खालामनायनि सायाव बुंनांगौ गैया आंहा। मोनसे स्टेन्ड लाबाय जेला, प्रतिबाद खालामबाय जेला बेबायदिया थांगोन, नाथाय बेवहाय मोनसे मा स्कुल बै बर' मिडियामनि जा दिनैहाय गुण'त्सबआव बाहागो लानो मोनाखिसै, थ' बिसोरखौ जुदि फिरि माने लाफिननाय जायाबा स्कुलफोरनि ग्रेडआ एसे एफेक्ट जागोन आरो बेवहाय मेजर स्टुडेन्टफ्रा जेबो लस जाया। थ' बेनि थाखाय जोङो एसे टेकआप खालामबाय थादों। बिटिसि सिबाबो आल'सना खालामदों। शिक्षा मन्थ्रिया बिनि सायाव बेबस्था लागोन गोख्रै। आसामनि जि टेट नटिफिकेसन ओंखारबाय, बेवहाय बर'नि जि फोरोंगिरिनि बिबान बेयो 42 जन। मा बुंनो सानो बेसिम गोबां खम। आसामनि जि टेटनि स्पेसियेल नटिफिकेसन ओंखारबाय, आं बेखौ नायाखै। आं बिनि सायाव बुंनोबो नाङा। आं दाबो नायाखै मोजाङै। आं मोजां नायना मालाबा बुंगोन आरो बर' मिडियामनि बाथ्राया बिटिसि ना, बिटिसिखौ एसे सेपारेटलि आलादायैबो लानो होनाय जादों। बेखौ आं मोजाङै स्टाडि खालामनानै ओरैनो जोङो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि प्रसेसआवबो थांबाय थादों। स्कुलफ्रा दा 100 स्कुल साबमिट खालामनाय जाबाय। बेवहाय बै समनि बै जायगानि स्कुलनि जिखिनि भेकेन्सि जि पजिसन बेनि सायावबो सोनारो जिहेतु। आरो बे 100 स्कुला दा साबमिट खालामनाय जाबाय प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय। बेखौ आसाम गभर्नमेन्टआ बिबेसना खालामगासिनो दं। बे एखे बाथ्रायानो दा एसे आगोलाव बुंनाय बादि बेखौ आङो स्टेटासखौ चेक खालामनानै नायनांगोन आरो बिनि उनावहाय मालाबा आङो बेखौ मोजाङै बुंफिनगोन। गभर्नमेन्टआ बुथाराबो, नाथाय दिनै असमिया मिडियामावबो एखे अभियोग फैबाय थायो। रावबो रावखौबो बुथारा, गभर्नमेन्टआबो बुथारा। नाथाय बर' ओनसोलाव खिन्थु जोङो गावनि बिथिङावबो नायनायसाय आसाम बर' मिडियामखौ 63निफ्राय लानानै सोर बुथारबाय थादों? गभर्नमेन्टआ बुथारबाय थादों ना जा बबेबा स्कुला प्रभिन्सियेलाइज जायाखै, बबेबा स्कुला जेनेबा एबलिश जालांबाय स्टुडेन्ट गैयैनि? खिन्थु खारनफ्रा मा? बर' मिडियामखौ बुथारनाया गभर्नमेन्टआ बुथाराखै। गभर्नमेन्टनि पलिसिया बबेबा एसे भुल जालाङो जानो हागौ। बेनि थाखाय प्रतिबाद खालामनांगौ, थिगैनो दं। नाथाय बर' मिडियाम थैलांनायनि जाउनाव दिनै बर' मिडियामनि सायाव बर' मानसिफ्रानो जे फोथायनाय गैयै जालांदों, बेसो मेजर। जों बिदि होननानै गावनिफ्राय गावनि दारै जानाय दाय फोदोफोरखौ दानखेलायनानै गुबुनाव दोनहरजोबनानै गाव फ्रि जानो नागिरनाय बिदिजों जानाय नङा। सार, फैबाय थाबाय जे लकसभा, बेनि थाखाय राजु नार्जारिनि नामखौ ओंखारनायफ्रा खोनानो मोनदों। रावनिबो नाम जायाखै, बेखौ आं रायलायाबो। बेखौ केन्डिडेट सेलेक्सन जागोन आरो बेखौ कमिटि मोनसे दङ, हानजाया मोनसे क'र कमिटिबो दङ, बिनि सायावबो डिसकासन जागोन। खिन्थु दिनैसिमबो डिसकासन जायाखै रावनिबो नाम। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै।
जय बर' हारिनि।